बर'नि बिफा बड'फ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान जोनोम सानखौ जोङो 31 मार्च फरायसा सान हिसाबै जों खुंफुंबाय आरो गाबोनो बिथांनि थैनाय सान आरो बे साना जोंनि थाखाय जोबोद ओंथि गोनां। जोंनि गेजेरनिफ्राय बिथाङा बर' हारिनि जिखिनि सिमां दंमोन बेखौ मावफुंनायनि जि मोनसे थासारि आरो सोमावसारनायनि थासारियावनो बिथाङा जोंखौ नागारलाङो आरो बेखायनो दिनै बिथांनि जे आद्रा सिमां दङ बिथाङा दिनै सोरगोआव आलो गोजोनै जाहाथे थानो हाथों बेखौ जोङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों आरो आद्रा सिमां बर' हारिखौ आल्टिमेट मोनसे पर्यायसिम लांनांगौनि थाखाय जिखिनि हाबा मावनांगौ दङ बे बिथिंखौ लानानै जोङो खामानि मावगासिनो आरो जोङो मिथिदों जे आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा क'क्राझाराव गाबोन दावबायफैगोन आरो बे दावबायफैनाय समावनो थुलुंगाफुरियाव थांनानै बड'फानि जि गोथार थावनि दङ बेयाव बिथाङा बिबार बावगोन आरो गासै रायजो राजा फरायसा फरायसुलिखौ जों खावलायदों बड'फानि जि मोनसे ग्रेट माहारिबादनि जि मोनसे सानस्रिजों बावसोमनाय बेखौ मान होनानै गासैबो फरायसा फरायसुलि रायजो राजाया दतमायाव गाबोन फैगोन आरो गावबागाव न'खर आरो गावबागाव आनसलिक आरो जिल्लायाव बिनि मुङै आलारि बाथि फोजोंगोन जोङो बेखौनो खावलायबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसुर गिफ्ट हरनाय जागोन। फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सेन्स खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।